खुलुमबाय गिबियाव नायगिर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा दिनै पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों दै दा बेनिखायनो बे गोनांथार आपडेटनि बागै खोन्थाहरनो सानदों बे गोनांथार आपडेटआ बेनो जाहैबाय जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनाखैबा एबा फैसा थाबथानानै दङबा नोंथांमोननि थाखायनो जोंहा बे आपडेटखौ ओंखारना फैदों जोंहा माने अफिशियेलि पीएम किसाननिफ्रायनो आपडेटआ ओंखारना फैखादों दै आरो बेजों लोगोसे आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फैसाखौ माला मोननो हागोन आं बिनि बागैबो एसे आपडेटखौ हरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना बारा गोबाव समखौ नेखानांला नोंथांमोना 17 समनि फैसाखौ मोननो थांगासिनो नङानो दा बेखिनियावनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां आरो जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो मा आपडेट फैदों जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानि अफिसियेल आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा जायफोर नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लायाखैबा नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे स्पेशल मोनसे ड्राइभ फैदों एबा जोंहा मोनसे केम्पेइन फैदों दे नोंथांमोना 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननि गेजेराव इक्वेसिखौ नोंथांमोना होनानै लायोबा नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनजोबगोन एबा नोंथांमोना मोनगोन आरो जायफोर नोंथांमोना जेनेबा हमना ला गोदान एप्लाइ खालामदों नाथायबा इक्वेसिखौ होनो हायाखैबा नोंथांमोना सीएससी सेन्टाराव थांनानै हैबानो जाबाय आरो सीएससी माने कमन सार्भिस सेन्टाराव थांनानैबो नोंथांमोना इक्वेसिखौ होनो हायाबा नोंथांमोना नोडेल अफिसारनाव कन्टेक्ट खालामनो हागोननो दा बिनियाव सोंनो हागोन नोंथांमोना आं इक्वेसिखौ होनो हायाखै दा आं बोरै खालामनांगोन बेफोरबायदि नोंथांमोना सोंबानो बिथांमोना खोन्थागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना इक्वेसिखौ नोंथांमोना होनो हायाखैबा जायफोर सिगाङाव एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाबो इक्वेसिखौ होनो हायाखैबा नोंथांमोना गोख्रैनो बे 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननि गेजेराव कमन सार्भिस सेन्टाराव थांबानो जाबाय नोंथांमोना खाथिनि कमन सार्भिस सेन्टाराव थांदो जुदि बिथांमोना नोंथांनि बे इक्वेसिखौ होनो हायाबा नोंथाङा नोडेल अफिसारखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय आरोबाव मोनसे खामानिखौ जों दायो बेहाय मिथिनो हाबाय दायो जोङो नैबेखौ नायना मिथिनो हाबाय जोंहा इक्वेसिनि बे स्पेशल ड्राइभआनो जोंहा 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननि गेजेराव जागोननो अब्ला नोंथांमोना सानना नायखादो नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ जुननि 10 तारिखनि सिगां नोंथांमोना मोननो हानाय नंला दै बेखौ नोंथांमोना दायो एसे आन्दाज मोनखाबाय जानांगौ जोंहा थांनाय 16 समनि फैसा सोनाय समावबो बिथांमोना मोनसे स्पेशल ड्राइभ लादोंमोन जाय स्पेशल ड्राइभआव बिथांमोना नोंथाङा जाय खामानिफोरखौ मावाखै नोंथांमोना गोख्रैनो बे समनि गेजेराव मावनानै लायोबा नोंथांमोना फैसाखौ मोनगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन दा बे खामानि मावखांनायनि जोबनाय लोगो लोगो सानथाम ना माबा बेबायदि थानानै बिथांमोना फैसाखौ सोनानै होदों दा बेनिखायनो जोंहाबो बे स्पेशल ड्राइभआ मालानिफ्राय फैबाय थानाय 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननिसिम दा बे 15 जुननिसिमा नोंथांमोननिया बे इक्वेसि जायफोर होना लायाखैबा नोंथांमोना बे 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननि गेजेराव नोंथांमोना थाबैनो होनानै लायोबा खामानिया नोंथांमोना गोख्रैनो जागोन बिनिफ्राय फैसाखौ नोंथांमोना 25 जुननि सिगां मोननायनि नोंथांमोना गोबां चान्स दङ दाख्लैबो जोंहा 16 समनि फैसा सोनाय समाव स्पेशल ड्राइभ जोबखांनाय लोगो लोगो बिथांमोना साननै सानथामनि उनावनो बिथांमोना फैसाखौ सोनानै होदों दा बेनिखायनो जोङो दाख्लैनि फैसा सोनायखौ नायोबा जोङो मिथिनो हागोन बिथांमोना बेबायदि स्पेशल ड्राइभ खालामखांनायनि उनावनो सानथाम सानब्रैसो एबा सानबाखौनो नोंथांमोना लाबानो जाबाय बिनि गेजेरावनो बिथांमोना फैसाखौ सोनानै होदों दा नोंथांमोना दायो हमनानै लानो हासिगोन नोंथांमोना जायखिजाया 15 जुननि उनावसो नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि 17 समनि फैसाखौ मोननो हासिगोन दै आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दायो जोंहा बेयो माने कनफार्म जाखाबाय आरो जोंहा बेयो मोनसे स्पेशल ड्राइभआनो जोंहा 5 जुननिफ्राय लानानै 15 जुन बे मोनसे केम्पेइन बायदि आरो जाय केम्पेइननि गेजेरजों 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननि गेजेराव जायफोर इक्वेसिखौ नोंथांमोना होनानै लायाखैबा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै नोंथांमोना हैनो हागोन होननानै बेखौ बेहाय बुंदों आरो बिथांमोना माने स्पेशेलि बे 5 जुननिफ्राय लानानै 15 जुननि गेजेराव बिथांमोना इक्वेसिनि खामानिखौ मावनानै होगोन आरो नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानैबो बानायनो हायाबा नोडेल अफिसाराव नोंथांमोना कन्टेक्ट लानानै इक्वेसिखौ होनो हागोन होननानै बेखौ बुंनाय जादों दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ 15 जुननि सिगां नोंथांमोना मोननो हानाय नङा जोंहा बे स्पेशल ड्राइभआनो 15 जुनसिम नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ 20 जुनावसो मोनहैनो हागौ नङाबा 20 जुननि एसे उनावसो नोंथांमोना मोननो हागौ जिखियानो जाया मानो नोंथांमोना जायखिजाया 15 जुननि सिगां पीएम किसान सम्मान निधि योजनानि 17 समनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नंखाला बेयो जोंहा 100% कनफार्म जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा इक्वेसननि बागैनो एबा कमन सार्भिस सेन्टारनि बागैनो नोंथांमोना सोंनो सानदोंबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो पीएम किसाननि एकाउन्ट गोनां बिथांमोना बे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों